Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा बे समाव मोजां खबर गुड न्यूज बेनो जाबाय पीएम किसान रां सोनाय डेटखौ फोसावबाय अफिशियली बेनो जाबाय 21 किस्ति जाय नोंथांमोना 21 किस्ति नेबाय दङमोन दा फाइनाली लेटेस्ट आपडेट लाबोदों बेनो जाबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दा बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट राङारि अनसुंथाइनि सायाव आपडेट मोननो हायो नाथाय बे पर्टेलाव 21 किस्तिया दासिमबो आपडेट जाथ'वाखै दा बावैनो आपडेट खालामथारसिगोन दासो गोदान डेट ओंखारदों नालाय दा बेखायनो बे पर्टेलाव 21 किस्तिया दायो फैथ'वाखै अके दा जेबो नङा अब्लाबो आं नोंथांमोननो दसे बावहाय दिन्थिगोन जेराव डेट फैबाय बेनिफ्राय बाजेट फैबाय बेसेबां बेनिफिसारि मोनगोन बिनि गासैबो डिटेल्सआ फैजोबबाय आरो जायफ्रा मोनबाय थाखायो नोंथांमोनाथ' मोनबाय थागोन खुनु टेनसन लानांगौ गोनांथि गैया आरो जायफ्रा केवाइसि नांदोंमोन केवाइसि होदोंबा नोंथांमोनाबो बे रांखौ मोनफागोन दा जियानो जा पर्टेलाव नाथाय नोंथांमोना एक्सेप्ट जानांगोन फार्मार हिसाबै एबा आबादारि हिसाबै दानिया जों नायनोसै मा डेटआव आरो लोगोसे बेसेबां बेनिफिसारिया बेसेबां कौटि रां मोनगोन बा बेसेबां फार्मार्स दङ इन्डिया हिसाबै जों बेखौ दायो नायनोसै बेनो जाबाय गोदान आपडेट दा बेनो जाबाय 21 किस्तिया नोंथांमोना मोनगोन 19 डेट खालि एबा 19 नभेम्बराव नोंथांमोना 19 नभेम्बर खालि बे रांखौ मोनसिगोन बेनो जाबाय 21 एबा नोंथांमोननि किस्तिखौहाय आरो बेनो जाबाय पीएम किसाननि राङारि अनसुंथाइ दा बिनि थाखाय बाजेट खालामदों 9 कौटि जेनेखि किसान एबा आबादारिफोरखौहाय माने होनाय जागोन आरो फैसा होनोब्ला फैसा बाजेटआ बेनो जाबाय 18,000 कौटि रांखौहाय बाजेट खालामबाय दाख्लै बाजेट फैयाखैमोन नालाय बेखायनो किस्ति सोनाय डेट फैयाखै दायो फैबायनो 18,000 crore माने फैसाखौ बाजेट खालामबाय बेनो जाबाय नोंथांमोननि राङारि अनसुंथाइनि थाखाय आरो बेनो जाबाय 21 किस्तिनि थाखाय दा गुड निउसआ बेनो जे नोंथांमोना 19 नभेम्बराव मोनसिगोन 19 नभेम्बराव नोंथांमोननि एकाउन्टआव राङा डाइरेक्ट हाबसिगोन आरो नोंथांमोना राङा हाबनाय लोगो लोगोनो बख'नो हासिगोन आरो एकाउन्टआव हाबोब्ला दानफिना गोबां सानो बेबायदि दानो होननानै नाथाय दाना स' लनफोर दङबासो दाननाय जायो आरो दा जियानो जा लन दङबा नोंथांमोना बेंकजों डाइरेक्ट अट' डेबिट जायो नालाय नाथाय सरकारा नोंथांमोननि पीएम किसाननि रांखौ लांफिनखाया दानिया जों पर्टेलाव फैबाय आरो बेखौ नोंथांमोननि प्रफाइलखौ नायनोबा नैबे मोनसे अपसन दङ मोजां बेनो जाबाय स्टेटास बेयाव क्लिक खालामबाथाय नोंनि प्रफाइलाव एबा स्टेटासाव मा जादों जायाखै जों गासैबो नायनो हायो आइडिखौ होनानै दानिया डेटखौथ' मोनथिबाय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो नेक्स्टआव गोदान आपडेट मोनगोन उरिन'दय आरो गुबुन सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्किमनि स्टेटनि नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोनबावगोन